थगायसुला थगायनो जायगा मोनाखै नोङो नों आंजों एफा गोबाव मोजां मोनलायनानै मालाय बे गोसोम हिनजावखौ हाबा लादों खैथाका होदों नोंनो बियो बुंलाय खोनासं आंबो नोंखौ ओरैनो मोजां मोनाखैमोन नोंखौ मास्टारखायसो गोसो थोदोंमोन आङो नङाबा नों बायदि 35 बोसोरनि बोरायखौ आं बायदिया गोसो थोग्रा नङा Bu नोंबो नोंखौ मा बै रायजोफोरजों बुजानांगौ नोंजों बुजानांगौ नामा आङो साला बै मैथा सैमाया गावनि बिनानावखौ थिसननानै लिंहरनानै दरजा फांथेना होनानै रायजोफोरखौ लिंहरनानै हाबा खालामना होनायानो आंखौ जायगा दाबसे मोजां दोनाखैसो बुजोबथारनायानो साला बै गोसोम दौदिनि हिनजावखौ आं हाबा लागोन नामा आङो नों बायदि समायनाखौ गारनानै आं बै गोसोम दौदिनिखौ हाबा लागोन नामा नोंनि सानना नायलाय आं नोंखौ मोनाबा थैजागोन आङो I love you लै sana sinla हाजोनि दाउमैना जानानै गोरबोनि उदां सोमखोर गोरबो जाहारा sana daurai jahani nang sikiri jananai gorboni udang sonkar gorbo jahara
रानस्राव गोरबो दैज्लांनि अखा जानानै नोंसोना सिग्लाबोफै आंखो गोरबोनि सोमखोर उदां दाहारावनो गेवलां गेवथां बार फैबाय रजे मिनिस्लु लाजिस्लु आमोल मोदोमफ्रु रजे गेवलां गेवथाङै बिरफैयो नों साना सिमला हाजोनि दावमैना जानानै गोरबोनि उदां सोमखोर गोरबो जाहारा गोरबोनि सोमखोर उदां दाहारावनो गेवलां गेवथां बार फैबाय रजे मिनिस्लु लाजिस्लु Angni jutal tuh mana begitu? Nunggu kamu kayak beruang. Ada, ronda, saudara, toka, ada, ami hidup mana pula jadi ha, dah kosong, ha? Nai, biko nai, nai, ni kita main tahu bo, kufur, ni kita main tahu ha, beku kan nunggu lagi nama nge, ha? Gila, kunta kau yang nge, ni sigang lantang kami, tunggu punya orang dari musane kau kunta kau yang nge, Nunggu butal nggak nangis tuh mana begitu? masih kusura. Hei, Shona, mana? Kepsi kutum sih bra. Titirigi. Heh? Hah? Nungna mata kanen dia. Kanen dia mata nungna lai. This is my hairstyle. Ada. Oh, boy. Buat थांनो नागिरदों नोंलाय? माबा आदै लंकेशनाव दसे बेरायना फैनो होननासो थांनो ओंखारदोंमोन आं। नों खबरखौ मोनाखै नामा? मा खबरब्रा फंबाय, माबाफोर मोजां खबर नामा? खबर माने बै गोराना हिनजाव सासे लाना फैबावबायना। मा मानसिलै बेलाय? थोद। माथो होनबावनो आरो। दे फंबाय, नों थांग्रोलाय। दे, नों थांग्रोदो। Woi, Juran! Salah kunta! Ori kamu! मैथा नों बेरे फुंजानि मा गोखै जाफैदो इयाव गोखै नङा नों ओरै बिनानाव जिउखौ साला बरबाद खालामनानै आरो मोजांसो मावदों नोङो गुन्दा साला ओरैबायदि नोङो सैमा साला सोरखौ गुन्दा होनदोंलै नोङो नांगौ नोङो मा नांगौ नोंनो नांगौ नामा नोंखौ आंनि हौवाखौ मा खालामफैदों नोङो मा नोंनि हौवा लाजाखै नोङो हिनजाव दंखायोना बोथिनानै गनायफैदो बैथालि साला सिरि था नोङो रावखौ मोजाङै बाहाय नोंसो बैथाला आरो नोंनि बे बिनानावा बैथालि
Udah Biko, jadi Habalah. Manjub ya kamu demak, manjub tarbai. Dugai hidupra. Ma dugai. Hinjauko bunai nuna ba जेबो खालायनो हाया मा बालनि हौवा नोंलाय Are ang naikirदोंसोमोन 45 डिग्रियाव जोगोन जोनानै गोदोनाव जोनानै लांगाबसो दोननो नागिरखादोंमोन आङो नै नोङो अखा हाखांबा खफ्रि हमग्रा हा बालुआ हा माथो बिबो आंखौ बालसो होनबायलै आंनि लाइफआ बाल होनजानजासो थांसिगोन नामाब्रा सासेया मेयाइ गो आउटसार सासेया बालसार होननायसो जाबायलै माथो आंनालाय हिन्जाव सानै लानानै जारलासो जाबाय नामालै आंनालाय Ada. Mari bujang nang bawah. Ha? Nang bawah bujang. Boleh nang bawah bujang. Ha? Nang ni dah hunai nang. Ha? Nang ni dah hunai. Minang ni dah minum kisau dong. Nang ni bujang. Nang ni dah mau cari nang ni bujang. Ha? Zai manusia salah. Sebenarnya aku. Ha? Nang gue sebab ini kalau nanti ya. Beberapa manusia dengar bahasa bodoh. Nai. Nang ni dia apa baju caiman? Nang ni nama saya apa baju caiman? Dah apa baju caiman tu putera dua kini nang. Nang nama orang semua nak dia. Pita di pasal semua nak dia dulu. Naik hot dengan naik hot, pikul naik hot. Angku ni mahu dia ada. Angam ada. Sebelana sedang kurang tenang lang dengar. Olah. Dokter Uncle neng. आंखौ सिनायदों नोङो औ नों डाक्टार आंखौ नोंना खर'आवबो दुखु मोनदोंमोन नों एक्सिडेन्ट जादोंमोन नों आंगि जाना थादोंमोन ना दाथ' नों बिराद मोजां हामबाय माथो नाथाय दुखुआ मोनसे बेनो आरो नोंनि उदैयाव मास मोननैनि गथ' दंमोन दा बियो थैबाय औ आं मिथिगौ
आरो बे गथ'आ सोरनि आं बेखौबो मिथिगौ बे गथ'आ रावनिबो नङा आदानि लोगोनिसो नाथाय बेफोर बाथ्राखौ आदाया मिथियोब्ला माब्लाबाबो आदाया बेखौ रिबा होनाय नङा नों बेफोर बाथ्राखौ आदानो दा खिन्था दे आं खोन्थाया दे आं नांगौबा बिदिनो जाम्बि जानानै थाथ'गोन आरो बे दाया आदानि लोगोनि नङा बे दाया आंनिसो नोंसोर सानै लोगोनि अनलायनायनि गेजेराव आंसो हाबदों आदा नोंसोर आंनि थाखायनो गोदाव सोराव जानांबाय आदा आंखौ निमाहा होदो आदा आदै नों मानो सिगां खोन्थायाखै आंनो हामबाय होननानै नङा आदा आंनि गोसोखौ आनजाद नायनो थाखायनो रावनोबो खिन्थायाखैमोन नों दा थांसैयाखै बिसोर मोजां मानसि नङा बिसोर नोंखौ बुंबाय थायो बे हिन्जाव माहारिनि मोनसे आनजादसो हौवा माहारिया हिन्जाव मानसिनि महरखौ नायना मोजां मोनोना गोसोखौ नायना मोजां मोनो आं देरहागोन आदा सानसेब्लाबो बेबायदि इसेबां धोन सम्पति थानानैब्लाबो आं दिनै गोदाव सोरावआव हरना गुरना हाजिरा मावफैनो गोनां जादों बेफोर गासिबो बे गोरानि थाखाय जाजोबदों नाथाय बियो जाय बिनानावनि सायाव जाय बिनानावखौ आङो गावनि जिउनिफ्रायबो बांसिन अनो बे बिनानावखौ बियो दासिमबो सान्थियै दोना अब्ला नों साननानै नायादै बेबायदि मानसिखौ बोरै अनो आदै नों एसे गोथार सैथो मानसि आदै नोंनि गोसोआ एफा गिलिर नों इसोर आदै आरो नोंनि साबसिन सोर इसोर दंबावो आदै दंबावो आं नोंखौ खुलुमबाय आदै आं नोंखौ खुलुमबाय खोनासं आदै नों आंनि बिफानि समान बिफाया मालाबाबो गावनि फिसानि आथिङाव हमा जों मानसि आदै मालाबाबो इसोर जानो हाया नाथाय सासे मानसि जानानै मानसिनाव जेब्लाबो अननाय गोसोआ थानांगौ नाथाय बे गोरानाव गैया बुरबकसो बियो बे सासे जुनादसो बियो औ आदै बे जुनाद आथिं थोंब्रै गोनां जुनाद बियो मोसौ बियो जाबाय आदै आंथ' बिफाजों बिमा बिफाजों जाबायदि संसार मोनजादों बेबायदि मोनजायासै मोनजायाखै आदै मोनजायाखै नोंनो आंनि बिफा असे बायदि आदै जोङो साख्रिया जाथारगोन आदै सैथो आदै जोङो जेरै खस्थ' खालामदों इसोराबो जोंखौ सानसे नायगोन आहाबाव फोथायनाय दङ नायगोन इसोराबो नायगोन आदै जाबाय आदै ओंखाम जानानै जों बे अन्थाइ एसेखौ बुथुमसै आदै जागोन आदै जागोन थ' आदै थ' जोंनि गाबनाय आरो जोंनि दुखुखौ सोर दोननो जागोन आदै जागोन जाबायलै आदै थ' आदै थ' ओंखाम जागोनसै दे आदै दे गुमै नों लाबोनो थिननायखाय आं लाबोबायमोनलै गुमै मा जाखो एक्टरफोरखौ आं नों लाबोनो थिननायखाय लाबोबायमोन
ससमाया खुदोब्रा बायमोन नोंसोर आंनिफ्राय साइसिन जानो नागिरबा जायाब्रा जाम्बाफोरलाय ओइ नोंना मा नाममोनलाय आंना मोगथां नार्जारि होनना बुङो मोगथां नार्जारि औ मोगथां नार्जारि नों बिबायारि आरो मिस्टार सानजारियाव दंमोन ना औ औ एक्टर जानाया नोंनो ना औ औ बै प्रबिना बेसेबां होनाय नोंनो प्रबिना आंनि बिदासो होयो ओंखायनो फैसाखौनो लायाखै आं हंला हंथा नायबाय थानाङा ओइ मा नाम मोनलै नोंना बिक्रम बिक्रमल' नामा उपाधि गैया नामा उपाधि मा उपाधि नांलायबाय थागौब्रा बिक्रम होनबानो मोनथियो बसुमतारी लिरो बसुमतारी नोंथ' साया माया सिमांनि एक्टरमोन ना प्रडिउसारा बेसेबां थाखा होनायलै नोंसिनो प्रडिउसारानो थैदोंसो हे थैनायखौसो रायखांफ्लांबायला थैयाखैब्रा फैसा कालेक्सन जायोखौसो होनदां जोंबो गोदान जाहैबाय नालाय जेनथेसि मुला सिखारफिनदों बेखौनो थैदोंसो नुदों आदसा बैनाय बे बिरबलखौ मानो लाबोदिया बेना डिमान्डआ बाराद्रायलाय गुमै ओंखायनो लाबोनो हायासै बै बबा जानायखौ होनदोंमोन नोङो एक्टिंआ गाज्रि नङा बेनाबो वा बिराद मोजां खुदुंगारो साला एक्ट्रिसखौबो बबा जाफ्लानानै ओमफ्राय बे मोदला सानैयालाय ओइ बैनाय बे सानैया अबेनि दासो गोदानै 16 बोसोर बैसोनि एलबाम बानायगासिनो दङ रिलिज जाथ'वाखै 16-17 मोनथिया आङो जायखिजाया आंनि खामानिया जानांगौ नोंबा नुफेर बायनो हायाखै नामा माव साइज बा साइज लंपेन्ट सिलाला गोदान स्टाइल बेयो गोदान स्टाइल आजिखालिनि मोखाङाव नायबाथ' दारिसिं गाव ओमफ्राय बे मा बिलाइ मा हिजरा स्टाइल बिलाइ बे सनाया मा बिलाइ बेखौ गानबासो आजिखालि सिख्लाफ्रा खाथियाव फैयो बै माबा मोनसे जानायासो सना गानो बिदि गैया आंनाव बिदि गैथारा आंनाव ओइ बुन्था मा जाखो नोंनालाय खानायालाय मा ब्लाइट मोख्रा हासुदै बायदि गोमो बेफोर आजिखालि निउ फेशन ब्रा निउ फेशन नोंथां खामानिया जानांगौ नोंसिनो बेसेबां फैसा नांगौ होगोन आरो बे फैसाजोंनो लंपेन्टफ्रा मोजाङै खानायफ्रा खामानि माने खामानिखौथ' जोंनो खोन्थानाय जायाखैमोन ना मा खामानि खोन्थादो बेयाव आंनि बागानखौथ' नुखाबाय दा नोंसोर ना बे बागानखौ आं ओरैनो खालामाखै अरुणाचल आदि बोराइनि ट्राक सालायनानै फानखोमानानैसो बानायदों आं बे बागानखौ नोङो नामा दा आंखौ 4 फुट 3 इंसि होनना सिख्लाफ्रा रावबो फसाया आरो बागानावबो बेरायफैया नोंसोरो सिख्लाफोरखौ बुरखायना लाबोनांगौ आरो बागानाव बेरायहोफैनांगौ मोजां आजावनांगौ लोखि बुस्थु सिख्ला फरायनाया आंनि थाखाय जेबो नङा आरो आंनि थाखायथ' गोरलैसिनबावसो जों एक्टरफोरनि थाखाय नाथाय सिख्लाफोरजों नोंहा मा लाब जागोन मा हंला हंथा कुइसन सोंनाय जाखोलै सिख्ला मानसिनि थाखायनो बुजानाय मानसि आं दोखो गाग्लिजानाय मानसि मा हंला हंथा कुइसन सोंबाय थायोब्रा ओइ बिनाय है बिसोरजों रायलायबाय थाबा माथायासो खाथिनाय नङा आंना अनला ओंख्रि जाहैदो थांदो मा साइज गैया बाइस गैया बबेनि गोदाव सोराव मा बोरै एक्टर मोनलाबायोब्रा थांदो सोरबायदि प्रडिउसारालाय एक्टर लायोब्रा बिसोरखौलाय बाबा बे नोंनि साइकेलखौ आं दिनै लांथ'नोसै दे लांबानो जाबायब्रा बुरै नों ओरै फैनोसै नै बोराय बे फैसाखौ लांफा दा स्कुलनिफ्राय फैनानै बायनानै लाबोफा जागोन दे बुरै गुजुनायानो बारा जाथारबाय नों हरफामानि खामानि मावनाय मानसियानो हामलायलांबाय दिनैनिफ्राय दा थांथारसै
बिदि नङालै बुरै आं इसे नों इसे मावाब्ला बे न'खरा बोरैथो सोलिलांनांगौ फालाय आरो साननैसोल'थारसै साननैसो मावबानो बे आंनि एडमिसननि फैसानि खामानियाबो क्लियार जासिगोन नों थांनांलालै बाबा बुजिनायानो बारा जाबाय नांगौबा आंनो साननैसोखौ मावहैथारनोसै नों हायालै बाबा नों बैसो गोरलै गथ' नों खामानिखौ मावनो हायालै नों फरायथ' मोजाङै फरायनायखौ गोसो हो बोरैबाफोर खामानि मावनायाव नारिफ्रा लोरिनो हागौ नों मोजाङैल' फरायनाया बाबा दे ओइ बुरै नों साथि ओइ आदा र' अ फंबाय मा जाखो नोंसोर साख्रि जासिगोन ना मा साख्रिया जासिगोन औ। टिभियाव बाथरि होगासिनो दं नामा फंबाय बाथरियाव खिन्थु आदा माबा ओ 2005 नि सिगाङाव जाय स्कुला रेकगनाइज जादों ओ बेसो जागोन आदा आदाना 2005 नि सिगाङाव रेकगनाइज बिदिबा आंना जाथ'नाय नंला फंबाय आदै लंकेशना जासिगोन होमबा औ बेनाथ' जासिगोन दे आदा नोंनाबो जागोन दे सिगाङाव ना थांसै होनबा दे आदा दे जागोन दे सिगाङाव नालै माने एथ' गोबाव बेखौलाय मानो लाबोफाखो नोंजों थांफानो फैखाबाय आङो नोंसा बाबायाबो साख्रि जासिगोन नालाय मा जाम्बि जाम्बि होनलाबायदों जाम्बि नङा जोंनि बैसोआ दाना हाबा जानायनि सम जायाखै नोंबो मोजां फरायग्रो आंबो मोजां फरायग्रोनि आरो जोंनि न'खरखौथ' मिथिखायोना नोङो आं मिथिया बेफोरखौ नों आंजों देहानि सोमोन्दो लाखिनानै आइ आफायाबो लोमजागासिनोसो दङ न'आव नारदोंनो जाम्बि जादों नामा नोङो थां न'आव थांबिथ' थां नोङो थां मोजां लेखा फरायग्रोनि आं लांगोन ना नोंखौ सम जाबा आं मिथिखाया बुरै दै गिलास लाबोलै आंनो न' बोराय दैया नै बुरै अबै जोंहा मैथा दैखौ खबर लाहैनांगौमोनलै बुरै एखे लोगो एफा गोबाव साख्रि मावबाय नाथाय बिनाबो साख्रिया जानायबासो आं मोजां मोनगौमोन आंनासो जाग्रोसिगोन मा गोसोजों नायबावगोन आंलाय बिराद दुखुसो मोनबायलै आङो आंनि साख्रिया जागोनबाबो आंनि गोसोआ एसेबो गोजोननाय गैयालै बुरै बे फिसानाबो मैथा फिसानाबो जाफानायमोनब्ला मोजां मोनगौमोनलै आंनि गोसोखौ बुरै बिनानाव सासेनि थाखायनो बेसेरा हालाय हाफाय ना ओंखाम ना दै जोबोद खस्थ' आरो जारला सहायनांबाय इसोराबो इसोरसो मोजां मानसिखौ माब्लाबाबो मोजां लामा दिन्थिया बुरै थौ बुरै थौ जों सानैजों बे आदै मैथाखौ नायनानै फैनो नाङा बोराय नाङा नोंना देहायानो मोजां नङा नांगौबा आं हारसिं थांनानै नायहैगोन बाबालै बाबा आं हिनजाव लाबबायलै नोंनाबो साख्रिया जासिगोन नालाय मा खोरोम फिसाला नों हिनजाव लाबबाय आफा हाबबोरो आफियालाय बेलाय बेनोलै बाबा नोंहामजोआ बिदिसो गाननानै लाबोबाय नोङो थांथार आफा न' सिङाव दख'नाफोरखौ गानहैथां बिहामजो लाबोबाय हामथारबायलै हामथारबाय ओइ बोराय मा जाखो नोंलाय
नोंलाय बाबा बाबा बोराय मा जाखो नोङो मा जाखो मा जालाबायखो बाबालै ओइ बोराय बाबा मा जाखो नोङो बाबा बोराय मा मा जाखोलै नोङो बोराय जोंखौ मानो गारनानै थांखो मानो गारलांखो फिसा सासे मा जाबावनांगौ जारू जारू सोना जारू जारू सोना जारू जारू सोना जारू जारू सोना जेब्ला गोसोखाङो नोंखौ हास्थाय गोसो आंनि नोंखौ समायना महर नोंनि पागला जाय गोसो आंनि जेब्ला गोसोखाङो नोंखौ हास्थाय गोसो आंनि नोंखौ समायना महर नोंनि पागला जाय गोसो आंनि आंनि जिउनि नोंनो अनजालि नोंनो आंनि जिउनि रानिखा आंनि जिउनि नोंनो अनजालि आंनि जिउनि नोंनो रानिखा जारू जारू सोना जारू जारू सोना जारू जारू सोना जारू जारू सोना गोसोआ जेब्लाबो गोसोआ सानफ्रोमबो नागिरो हास्थायो खाथियाव मोननो नोंखौ दाथांसै आंनिफ्राय गोजानाव नों सना हानाय नङा नोंनि अनगा थांनानै थानो गोदै मिनिनाय नोंनि महर मुस्रिया आंनि बिखाया आयना सारफाया अब्ला गोसोआ आंनि जायो crazy जायो crazy
नोङो आंनि रावनिबो नों जानो हाया नोंनो आंनि जिउनि अनजालिया जारु जारु सना जारु जारु सना जारु जारु सना जारु जारु सना Gulung ala. Hai, jambabun. Susumeku. Ma tung tanda आंनिफ्राय स्टाइलसिन जानो नागिरदों. साइज गैया, बाइस गैया. जानाय बायदि मोनासैलां. बाइक, सुसुमेला. क्लासासो किडनेप खालामनानै लाबोनो रोङा साला. सिनेमानि एक्टर. हिन्जाव सासे बोनानै लाबोनो हाया. एक्ट्रेस सासे बुखायनानै लाबोनो हाया. दामब्रि मासे लाबोनो थिनबा लाबोनो हाया. मानि एक्टर नोंसोरो मानि एक्टर ओइ नोंथां नोंथ' बिबायारि आरो मिस्टार सानजारिनि एक्टर ना हा मानो हायाखै नोङो सिख्ला सासे बरायनानै लाबोनो आंनि खाथियाव हाय मेथाइ खन नोङो मेथाइ खन मानिफ्राय खननो आदा बुनिफ्राय खन बुनिफ्राय गुफुरजों गेरेंग्रें खानाय रुंबां बां गुफुरजों गेरेंग्रें Oh yeah! खानाय रुंबां बां हाय लोलो नायनो मोजां God burbok Solo Manu mani bisa jago biu manu mak Oरैनिफ्राय माथो नोंसोर सिनेमायाव या हाथाय गुरजि मालायनि मेथाइखौबा खोनासंनो रोंगौ गावखौनो थिनबा रोङा सलद फैसा होमारनानैसो एक्टर जामारनाय नामाब्रा बेफोर मानसियालाय गोदाव सोराव मालाय खननायखौबा सिख्लाफोरजों बासथाब एक्टिंआ ओरै आखाइ फुवारलायनाय जायाफ्रा मानो ओइ बिक्रम नोंथ' साया मायानि एक्टरलै देलाय नों खनलाय दोंसे नों दोंसे खन माखौ खननो बेनिफ्राय खन बेनिफ्राय आं साया मायानिखौनो खनसैब्रा बेखौसो आं गोसोआव दं बेनिफ्राय बस बुंनायखौ मानिया बेनिफ्राय खन बेनिफ्रायबा मा मेथाइ दंलै बेसर बिबारनिलै मा पास मा नाम्बार खन बेसर बिबारनि दख'ना गाननानै समायथारदों खेबसेबाव फार्स्टनिफ्राय बेसर बिबारनि दख'ना गाननानै समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुंबांबां समायथारदों दों बिराद मोजां जाथारदों आच्छा बिक्रम नोंना बारा गाज्रि जायाखै नों सिंगार जानो हागोन आजिखालि बयबो फैसा होनानै सिंगार जानो हायो ओंखायनो नुवाखै गौतम बिग्रायमोननि मेथाइखौनो खोनाला गासिबो नों आं सिंगार जाजोब्बाय घन्टा मा जानो बिलाय आदायालाय बिराद मेथाइ खोनासंथारो नामाब्रा खोनासङोब्रा नोंसिना जाबावाखैसो बै प्रबिन बिरमलमोननि मोदैनि बानाया आं बिनिनो मेथाइ खनगोन एबार बुरबकफोर खोनासं मोदैनि बाना बे आंनि जिउआ मोदैनि बाना बे आंनि जिउआ रायजोजों बुजालायना पेन्सार मास्टारजों बुजाना
जाबाय होननानै हगारलाय हगार आदसा नोंसोर दा सिख्ला सासे खावना लाबोनो हागोन ना हाया दोद आदा जों बेफोर खामानिखौ आवगायला जों जानाय नंलालै बेफोर खामानिया नोंलाय मा सब समाय गोरा जाखोब्रा नोंनि खुगाया बांद्रायबायलै बेफोरबायदि गरमजों जायालै खालि दम होनायल' मा सानदोंब्रा नोंसोरलाय मा नायबाय थाखोब्रा बेखौलाय मा सानदों मा एसे गोरालै मा एसे गोरा बुंदोंसोब्रा बुंदोंसो ओइ मासे गोरा नोङो मासे गोरा नोङो मासे सिनायाखै नोङो मासे गोरा नोङो नोंखौ दिनै होना थांगोन नोङो बारा गोरा जायो सुलिया बिदि मासे गोरा नोङो मासे गोरा नोङो मा खालामथार माखौ लानानै एसेयाव दम देखायदों नोंलाय बस नालाय आं एसे गोरा बुंफ्लांबायब्रा दिनैनिफ्राय जों नोंनि जेबो खामानि मावला बिदि नङालै आं नोंसोरखौ अननानै गोरा बाहायदोंब्रा आं बस नालाय फिल्म बानायनायखौ ओरैनो फाल्थु सानोलै बिसोरो फिल्म बानायनायखौ ओरैनो फाल्थु सानो बिदि नङालै मोगथां फिल्म बानायनाय माने हारिमुखौ सिबिनाय जायो नों बेखौ गोसोआव दंना गैया मोनथिगोन ना हारिमुआ मा बेखौ मिथियालै बिसोरो बिदि नङा थाखा फैसा गिदिर बाथ्रा नङा मिथिबाय जों मोनसे अभाबनि थाखायसो नोंनाव थाखानि थाखाय मोनसे मोजां खामानि मोनगोन होनना नोंनि खाथियाव फैदोंमोन किन्तु नों जे जोंखौ बेफोरबायदि खामानियाव बाहायगोन होनना मोनथिब्ला जों मा लाब फैयोमोन मोनथिगौ बिदि नङालै ओइ थ' थांसै थांनाङालै बेफोरबायदि मानसिफोरजों थाबाय थायोबा माबा पुलिसफोरजों हमजागोनलै आं हारसिं मा खालामनानै थाबावगोनलै गोदावसोराव आं थाबावनांगौ हारसिङैला जोंहा गोजोन बिथांनि माबा मोनसे दङलै हांमा सिनेमा मोनसे दङ जोंहा बेखौनो बानायसिगौ नायगोनलै आंबो नोंसोरखौ नायगोन बिसिबां सिनेमा गायो आंखौ गारनानै थांबाय नोंसोरो नायगोन आं मोनबेसे सिनेमा गायो नायगोन आं नोंसोरखौ आं दहाय बुंखादोंमोन ना नोंखौ जानाय बायदि मोनखायाखै होननानै सिरथा नोङो गेजेराव बाथ्रा लाबाय थानाङा गारनानै थांबाय आंजों दा सोर लोगो जाबावगोन दामजानिसिबो नुवाखै नामा माखौ गाबबाय थादों नोंलाय आंहा गोसो नांदों बे नोंनि नोंदा फाग्लाखौ गोसोखांबाय थादों ओंखारलां नों बे न'निफ्राय आं थाङा आं सारखौ गारनानै थाङा ओंखारलां नै आं बाराबा दाउब' दरजाया खेवदोब्रा सना माइनाव प्रिया ओ प्रिया सना फै दरजाया खेवफै मानसियालाय सिखारनो बाबायसो नामाब्रा ओइ प्रिया ए दाउखा हाट नोंनो खुलि फैदोलै दाउखा आरे फै सार फैबाय मा होनो ओरै फै
Hei, Pai. Pai. Dawa boleh? Aku sana doai pula jangan banyak aku. Mana budeng nako? Macam mana? Ada aku kesukaan kau sini sendiri muda. Ada aku minta kau. Ada Pai. Minta no ada su. Macam mana, Bung? Soal di macam mana, Bung? Bung? Macam mana? Hah? Macam mana, Bung? Macam mana, Bung? Akan sudah kalam. Macam mana, Bung? Hei! Bawa tangga, Bung. Nana mungkin kita. Macam mana kau mama? Ni sana yang dapat ke kau, mudah ke kau. Numanya ada, numanya ada. Hei, kalau ada. Hei, kalau kau ini. Dah. Sadar, ampun ya sadar. Sadar na? Sadar. Ni sadar. Ni ke tangan salah ku. Thol tam ni beri kam damnya deh. Dawa tangke maza ke Bung. Ngapa nengke kam dam ke nangere. Dam dum trapak dum trapak dum dam kam dam ke nangere. Bisa ku medak ku nang Bung. Mana ni Bung? Dawa tangdeng. Ani dawa ku pura bawa tangke. Mabar. Kenapa? Kenapa? Nengkuro. Bung, dawa bawa tangga ngani dawa. Pura. Dem beawnun pernah tade. Ang susu kalamane Bung ini sih. Neng beawnun pernah tade. Neng dorot pernah tade. बहा थांखोब्रा ओइ दाउब'
Madai. Madai. Hei, Amai. Madai. मा Maba, आंनि हिन्जाव गथ'खौ नुदों नामा ब्रा? मिथिया आङो गुन्दा हा? नों गिबिखौ नागिराबाखासिनो गथ'खौसो नागिरदां थां मिथिया आङो गुन्दा हिनजावसानि लाग्रा साला दख'ना खानासो बुनांगौ बेखौ ए मा हिन्जावलै बे? ओइ आदै मा माबा आंनि हिन्जाव गथ'खौ नुदों नामा ब्रा? होद आं नोंनि हिन्जावखौ दोनलावखानो नामाब्रा नोंनि जोब गावबा गाव हिन्जाव निजोम निजोम नै माथो गोरान दसे मा ओइ जादों माबा ओइ नोंबा जोंखौ नुबाय बायदों नामा ब्रा? गैयाथ' सोर सासेया माबाया ब्रा सेकेन्डआ माबाया दाउब'आ गैया नुवाखै आङो हवाइटआ मा जाखो माने मैयानिफ्राय गोमोना दंना नोंसो दुखुमा बायदों नामा ब्रा? नों आंनि गारि खिथुन गाखोफा आंनि हिन्जावखौ फसायनायाव अबा दुखुमा गारनो हागौना आगलाबो बारा मोजां नङा नोंना हाबाब नों आंखौ एथ'बां एसे बेफोरबादि बुंबाय नोंजों आं इसिबां लोगो बादि बेरायबाय थायो नों आंखौ मानो बेफोरबादि उन्द' बिसास सानखो नोंलाय मा बिसास ब्रा हारसायाव ओरैनोबा बुंनो दंखायो लहरिया लय गलो पियने लय गलो होननाय दंखायो हा माथो थिग ओरैनोबाबोथ' नोंना मोखाङा मोजां नंखाया थब्लाब्लानो बांगालफोरबायदिखासो आरो आंखौ अबे मोजां जायगायाव लांफैनाय नोंलाय गोथै बारियावसो लांबाय थायो नों आंखौ हाबाब नों आंखौ बेफोरबादि बुंथारबाय आं नोंजों दिनैनिफ्राय लोगो जालालै थां ओंखारलां नों बिनिफ्राय ओंखारलां आंबो नों बायदिजों लोगो जायालै एथक जाहोबाय लोंहोबाय थांदो नोंनो दुखुमाथारदों दिनैनिफ्रायनो जों लोगो जानांला जाया आं आफादगिरिनाव थांगोन आङो थांदो दाया सोरनाव दं बेखौ गम मोनगोन ना ओइ आफादगिरि नालिस होफैदां नालिस होनो फैदां हा मानि नालिस जाखो बिलाय हा मानिथो नालिस जालायखो बाबा बियो आंनि हिन्जाव गथाया खारबायना दाउब'आ से हा माब्ला खारखो आंनो नागिरना होनांगौ हेक बे नागिरना होनायनि लालिसनि खौरांखौ जों बेखौ ग्रहण खालामनो हानाय नङाना दाख्लिनो रायजोआ बेखौ पास खालामखादों जुदिअ नोंनि हिन्जावा माबा मोनसे जायोब्ला बेखौ रायजोआ बेखौ एक्सन लानो हानाय नङा होननानै दाख्लिनि बिसारावनो बेखौथ' बुंखादोंमोन ना आरो बेथ' हिन्जाव गदायबावसो हिन्जाव थाखानानै हिन्जाव लाबोबाय आरो दिनै बे हिन्जावानो खारनाय खोनाबाय बे मा जाखो बिलाय बेथ' नोंथ' गोसोनाङा होननानै गोसोथोखोमानानै गुफुरखौ लाबोदों आरो दिनै बे गुफुरा मानो खारखो नोंसिनि दा गियान रायजो जानायाव एसे अन्थाव बाथाव हिन्जावसा नाबाल' गथ'खौ नोङो बिदिनो टिउसनावबो बरबाद खालामना होबाय आरो बिनि सायाव नोङो फोथायनाय गैयालासिनो आरो मोजां मोननानै गुफुरखौ लाबोलायबाय आरो गुफुरा मानो खारखो बे जानो हाया उथायनानै लांफिन आं रायजोनि थाखाय आं रायजानाय बिबानखौ लानो हाया माबायदि आफादगिरिफ्रा नोंलाय नंगौथ' आरो आफादगिरि गुन्दागिरि नोङो फैसा नांगौ फैसा होनबा आं डिसपोजेल ग्लास नङालै लोंनानै ज्राव गारहर जानाय ओइ मा बुंदोंलै नोङो मा बुंदों हा मालायनिखौ बिसार खालामना होनो हायो आंनिखौ हाया नामा आंनि गलाम बा माबा मोनसे रायजोनि थाखा घुस जाग्रा सानबाय नामा नों आंखौलाय आं सोरनिबा थाखा जानानै खामानि मावग्रा मानसि नङा दै आं रायजोनि समाजनि मोजां हाबा मावनायखौ नुनानै रायजोनि दोननायावसो आं आफादगिरि नोंनि हिन्जाव गदायनि आफादगिरि नङा आङो नों सासे मास्टार जानानै बुजिनांसो जानांगौमोन दिनै नों जाबादि आखल दिन्थिबाय रायजो राजाया बेखौ गनायनानै लानो हानाय नङा आरो आंबो बे हिन्जाव गदायनि थाखाय आफादगिरि नङा नों बिनिफ्राय ओंखारलां आरो बे लोगोसे गथ'ब्ला लोगोआव लांफा नाङा नाङा नों बायदि आफादगिरि बे गथ'ब्ला लाना थांफा लांगोन जाहैगोन आंहा न'आव हे बेथाय रामोदा दंना गैयाब्रा हाय रामोदा थानाय होनब्ला नोंखौ बिलिर होथारगौमोन आङो बिगुर फुथारगौमोन आं नोंखौ बेथा साला हिन्जाव गदायनि आफादगिरि मोनदों बे आंखौ गालि गय लाबो गय जानो लुगैनाय हामथारलालै आं रामोनदाखौ लिंहरलायना आंखौ बिलायलायनो नागिरदोंमोन बियो मा बाल घन्टानि आफादगिरि बिलाय नोंखौ देग्लाय सोलायहोथारगोन आं आफादगिरि नङा गुन्दागिरिसो बियो माथो दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरियाबो दंखायोलै बेजोंथ' गोरा रायलायबाथ' जानाय नङालै लासै फुस्लायनांसिगोन र'
दे थांगौ नै एसे खामानि दंमोन जिरायदोंना बाबु दे जागोन दे दे दा सहैबा फन खालामगोन दे दे जिराय सार बेस्थ'थारलै सार मा खालामनो नङा नुनायावनो मिथिखादां नंगौना सार बाबुआ नैबेखौ लाग्रोदो आरे मामोन माबा नांगैयालै बेफोरखौ मानो दे बुंग्रोदो मामोन दे बुंदो मा प्रब्लेम जादों माने नोंथ' माने आंनिखौ मोननै होनना मिथिखायोथ' ब्लेक एन्ड व्हाइट होननानै दा माने ब्लेकआ दङ बेनिफ्राय व्हाइटआ गोमानानै दङ आं दा बेखौसो माने नागिरना होनो थाखाय खावलायनो फैनाय जादों साला दहाय आफादगिरिनाव थांबाय आंखौसो माबा मा होनो गुन्दाफोर बायदि माबा दम होनानैसो थिनहरबाय मा गुन्दागिरि आफादगिरि बेलाय माबा हिन्जाव गदायनि थाखाय आफादगिरि नङानो माबा रामोनदा ना मा बेखौसो नागिरलायबाय माबा दामनासो हरनो नागिरदोंमोन आंखौ ओंखायनो नोंनाव फैनाय जाबाय आरो आं नोंबो फरायसा आफादनि आफादगिरिथ' ओंखायनो एसे सानदो आंनि फारसे सार मा खालामनो गाज्रि मोननाङा दा साराथ' मिथिखायो जों दा मा प्रग्रामाव बेस्थ' जानानै दङ दा बेफोरनि थाखायनो एसेबो समखौनो मोनथारा जों दा माइ इडुकेसन माइ फिउचारनि सायाव गोबां प्रग्राम लागासिनो दङ गामि दा साराथ' बुजिखानांगौ नोंनि हिन्जावाथ' गदायसोमोन आरो बेथ' समाजनि मोनसे बेरेखा जों दा बे हिन्जाव गदायखौ मोनसे आफाद जानानै बोरै नागिरहैनांगौ जाखो जोबोद लासिं सिंनि बाथ्रा जागोन साराथ' गावनि आखल आखुखौ मिथिखानांसिगौ एसे फोसाबनो नाजादो आंथ' फरायसा हिसाबै नोंनिनो सोलोंसामोन आंबो सासे सोलोंसा जानानै आं नोंनो दा बोरै एडभाइस होबावनो एसे गावनो सानदो आखल आखुखौ एसे मोजाङै फोसाबनो नाजादो होमबाबो माने एसे सानबावदो ओरैनोथ' आंखौ मिथिगौ मानसिफ्रा आखल आखुखौ माने मानै दं होननानै होमबाबो आं माथामसिम थांथ'वाखैमोन आरो लाखिदो नामा नाङा सार आं लाखिनो हानाय नङा नों गाज्रि मोननाङा सारा गावनो एसे सानना नायदो गावनो बुजिदो नोंनि आखल आखुखौथ' आरो बुंनांगौ खोथा गैया होमबालाय आरो आंथ' मा बुंबावनो आं आफादनि जानानै नोंनि बे जि खावलायनाय आं बेखौ लाखिनो हानाय नङा गाज्रि मोना सार नोंसोरबो लाखिमारला होमबा सार नांगौ गाज्रि मोननांला आं नोंनि जि खावलायफैनाय आं बेखौ लाखिनो हानाय नङा नों एसे गावनो सानदो गावनो बुजिदो आखल आखुखौ फोसाबनो नाजादो दा नैबेखौ लांफिनदो आं बेखौ लाखिनो हानाय नङा लामारथारला होमबा नाङा सार गाज्रि मोननांला आं लाखिनो हानाय नङा दे होमबालाय नों एसे गावनो सानदो गावनो बुजिदो होमबा हारसिं नागिरनोसै आं बाबु दे जागोन दे लाखिला आरो ना दे नांला दे होमबालाय नोंल' एसे सानदो सार दे गाज्रि मोनालै सार दे मोना दे गोरबो खनायाव मा दं नों खन्थाया दं हिन्जाव गोसोम दं गुफुर हिन्जाव गैया दं नोंनि हायना माबा र' नोंनि गोसोम महराव आंलाय गिखांबाय गुफुर हिन्जाव थायोब्ला आंलाय गोजोनबाय गोरबो खनायाव मा दं बार खन्थाया दं हिन्जाव खारबाय आंना गोसो गोरबोनि आब' माइनाव ए मामोन जिरायनोबो जायगा होला होमबा नो जिराय सोमोन्दो लाबाथ' आब' जायो लायाबाथ' माबा माबिबो जालांनो हागौ माबा आब'
गुमै मैथा गोखैया गैया गोखैया गैया खामानि मावहैदों माबा मास्टार मानसियानो हाजिरा मावनो थांदा मावगोनथ' आरो जोंहा गैया नालाय नोंसोरजोंलाय बहा थानो नोंगौ मिथिखादां माबा आब' आंनाथ' मानै नालाय मासेया ब्लेक ओमफ्राय मासेया व्हाइट दा मासेया आंना व्हाइटआ गोमाना दं आइ एम डाउटफुल टु माइसेल्फ थारमाने आंनि मासेफोरखौ गुमै मैथा गोखैयाव बादुंखुमादो बायदि मोनगासिनो आं माने मा बुंलाबायदों नोंलाय आंनि हौवाखौलाय ओइ आब' नों रागा दाजों सोमोन्दो लायोब्लासो नों आब' सोमोन्दो लायाबाथ' माबेबो जालांनो हागौ नोंथ' हारसिंसो दंखायो आरो नों आंखौलाय मा खालामनो हानो नोंलाय मा खालामनो हाया मा खावलाय लाबोलाय ओरैजाय खावलायग्रोनांगौ नै आब' नै मा खालाम आइया गोबां मारबायसो होमबा अके र' एक मिनिट आं नै सेरेबखौ लोंना लाग्रोथारनो र' माने जोंना आफा थख्ला महात्मा गान्धीया इण्डियान कनस्टिटिउसनाव लिरना गालांदो जे फारसेथिं सोबायोब्ला 1:1 खावलाय थारमाने फारसेथिं सोबा जायोब्ला फारसेथिंबो हगारना होनांगौनो सोबादो दे आब' नों आंखौ खननै सोबाबाय दै 1 2 + 1 2 खेबनै सोबाबाय नोङो हारसिंसो दङ दै रा आं दहाय बुंदोंमोन ना बोरैबा जाबा आङो आब' सोदोबखौनो थल्ल' खोमानोबो हायो आङो गोसोबायदि खालामनो हायो आंनो नों आंखौ मा सानदोंलै आंथ' मैथा गोखैखौ गारखाया सारायाव बहायनानै खारै होनानै एवनानै नै जोंसो सोला जागोन ओंखारलां माबार आंनि न'निफ्राय दा ओंखारलां आंनि न'आव लोंनानै बिदि दाफै ओंखारलां yes okay to it is but माने र' रागा जोंनाङा बारु थांगोन आङो आंनि हिन्जाव गुफुरखौ दाउब'खौ नोंनि मैथायानो दोनखुमादों खिदनेबदों Your Maita has been used to kidnap my wife. I don't care to it is. I love my wife and kill to Maita Guk. आं नोंनि लोंनानै मारिना डायलगखौ खोनासङा ओंखारलां दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां Okay. Good night, sister. Okay, but मैथा गोखै to target. जायाफ्रामा इंराजि मारि फैबाय थानायखौ आं खोनासंनो हाया ओंखारलां बे न'निफ्राय दानो ओंखारलां Okay. माने Okay. जि हिन्जावा नायनो मोजांमोन साफानो दाउब' बायदि माबा गोसोम दन्दिदि सिथ्र'आसो थालांबाय दाउब'आसो फैफिनबाय नामाब्रा ना दाउखासोब्रा बेलाय
दाउब' सना नों बहा थाङामोन दाउब' सना सना दाउब' सना सना नों आंखौ गारनानै बहा थाङामोन सना आं नोंनि थाखाय बेसे सेरेब लोङै लोङै गाबदों आङो नङाबा ब्लेक बक्ससो लोङोमोन आङो मुला बेदरजों नोंनि थाखाय खस्थ' फैसा बासायोमोन आङो सना नों बहा गारना थाङामोन आंखौ दे सना उन्दुनोसै दे उन्दुदो सना उन्दुनो खाबाय आयु गोसोमासो नुदों साला आंजों बायराव खार गाबबाय थानाङा बेयाव गोख्रै बायराव होलां आरे मा हे जाबाय थाखो बाहेराव थां होनदां बाहेराव ओंखारलां एकदम हट बाहेराव हट उन्दुनो खननायफ्राव आं बिसोरखौ गारा नाङा बिसोरखौ गावसोरनि बायदि रायजो जानो
Nambah saya ilai. Aduh. Coba dia lagi. Tuh, gitu. Musuh dulu tuh. Oh Sonali, onkam to play labdo. Da des ne bethanangan. Nong kama alu seo bayangnya. Ayaबो न'आव गैया हायोबा थाब फै. Thade, ang tangsi. Ada tani bethangan be. ओइ फंबाय मा आदा नों ओंखामखौ जाग्रोनानै नैबे लेखाखौ फरायदो थां दसे आदा नों हारसिं देनो हागोन जानो जेबो नङा दे आं दसे दोनसै दसे दिनानै ओमफ्राय ओंखामखौ जानोसै लेखा लांदो न दे होनबालाय आदा नों हारसिं देबाय थाथ'दो दसे दिना ओंखाम जानोसै दे आंबो दे नों ओंखामा जाग्रोना लेखा फरायबानो जाबाय जागोन दे आदा खामानियाव थांनांला नांगौबा आंनो नङा बाबा नों बैसो गोरलै गथ' नों खामानिखौ मावनो हायालै नों फरायथ' मोजां फरायनायाव गोसो हो ओइ फंबाय दे माथो ओंखाम जाना लेखा फरायथिनाया गाबगासिनो दंलै नोंलाय हामालै फंबाय दुखु जाना मालाय माथो मोनबावनो आदा आं दिनै आफाखौसो गोसोखांदों आदा आं बे समावनो हाबा जाना लानानै न'खरथिंबो थाङा लेखायावबो थाङा गोदाव सोराव जानांबाय आदा मानसिया जानो होनानै रावबो जायालै फंबाय बेफोर गासिबो खाफाल लिरनायसो आंबोथ' नोंबाजिखौ उन्दैयावनो हाबा लादों आइ आफाया थैनानै थांखांनायनि उनाव आंबो गोबां खस्थ'यै आंनि बिनानावखौ फेदेरनो फोलावनो गोनां जादों नोंथ' मिथिखागौ आंनि न'खरनि गासै दुखु दाहाखौ बेफोर जेबो नङा फंबाय बेफोर खाफाल लिरनायसो नाथाय नों फरायनायखौल' गोसो हो नों फरायनायखौ गोसो हो आदालै फंबाय नों माने आरे नों मानसि अनसुला ओइ फंबाय आदालै नों माने एसे अनसुला साफ्रोमबो मानसियानो बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो न'खरनि फंबाय ओंखायनो नोंनि बिफाया जोनोमगिरि नङाबालाय मा जानो नोंनि बिफायाबो आंनि बिफा बायदि जेबो नङा फंबाय नों गोसोखौल' लोरबां खालामनाङा नों फरायनायखौल' गोसो हो कुटु नोंबो आं बायदि सैमा बुन्दासो ओंखाम खालायजों देरनाय बयजोंबो सै होनजानाय नोंनाबो बिमाया गारना थांबाय आंनाबो हिनजावा गारना थांबाय नोंसिनानो बिराद मोजांलै जाय जोमैजोंनो गोसथोलायनो हायो ना सना ना नै आदा नोंसिम गाम्बारिनि लाइजाम सफैदों मा लाइजामलै बेलाय गाम्बारियालाय माला होनांलाय नोंलाय बे धन सम्पतियाथ' गासिबो गाम्बारि नामावसो दंमोन नालाय बेखायनो नोंनि मुङाव खालामना गालांबाय गासिबो धन सम्पतिखौनो नोंनि मुङाव खालामना गालांजोब्बाय गाम्बारिया दे थांसै आं थादो
Abo! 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 मा जाबोलायखो नोंहालाय? माने खोथायानोथ'लै माबा आच्छा my nominal sister you know I two wife have my one black to one white the problem is one is lost माने हारसिं थानो उसुबिदा नालायथ' दा बै ब्लेकखौ नांगौ आंनो fill up the blank खालामनांगोनथ' खालि जायगाखौ सुफुंनांगोन नालाय दालाय मानो नांगौ जालायखो नोंलाय नाङा होननानै होखारहरखानानै दासो नांगौ जादों हगार हरा try to understand my problem cool down sister my nominal sister cool down आं हारसिं थानो हाया हारसिं थानो हायाबा मानोथो होखारहरामोन मानो एसेबां अयनाय खालामखो नों आंनि बिबोनांनि सायाव आरो नोंथ' गोसोम होनना बासिदोंमोन ना सानफ्रामबो बुयो नोङो दालाय मानो नांगौ जाखो नोंनि बे हौवाय दालाय बहा खारखो नोंखौ गारनानै नोंनि सना हिनजावा मा बाल घन्टा खालामनांगौब्रा हारसिं न'आव हा हिनजाव गैयाबा सानै थानानै सासेबो गैयाबा मा बाल घन्टा खालामनांगौ आङो बै सैमा बुन्दि बै न'आव थानाय सैमा बुन्दि फिसाजों आं हाबा जानांगौ नामा जुलि जानांगौ नामा नोंहा सैमा बुन्दिजों जायोना बोरमा फान्थिजों जायो जाहैबानो जाबायना हरनो हाया थां ओंखारलां सरि कुल डाउन माने गुमाया गैया नामा मैथाया गैया खामानि मावहैदों मैया खोन्थाखानालाय गुमै मैथाया गैया one time please request to you हरदोब्रा आंहाबो प्रब्लेम जायोथ' उसुबिदा मोनो हाया आं हरनो हाया थां दानो थां दा आरो बिदाजों फैबा बुजागोनसो नोङो नों मानो बुजियाब्रा हिनजाव सानै थानानैबो सासेनिबो अननो मोनाबालाय बोरै थानांगौ जाखो बै न'आव सैमा बुन्दि फिसा थानानैसो आं थानांगौ नामा आङो नों माजों रायलायहै बे सैमा बुन्दिजों रायलायोना बोरमा फान्थिजों रायलायबानो जाबायना नोंनि गोसोखौल' बुजिनांगौ नामा जों मानसि नङामोन नों बुंलाय आंनाव गोसो गैया नामा आंनाव गोसो गैया गोसो थानायलाय मानसिखौ मानो बिदि बुखो आब' आं मैयानो बुंखादोंना नों सोरबा जाबावनो लुगैबाय नङालै थांदो आं नोंजों रायलायनो सम गैया दानो थांदो ओंखारलां हरला होमबा थां नाङै बुस्थु गारखानायखौलाय मानो नांबावगौ नोंनोलाय दालाय होमबा थांसै दे थां दानो थां हरमारथारला होमबा ओंखारलां होनदों ओंखारलां हरमाराथ' हरा होनखाबाय दा ओंखारलां र' आं दा मोनायाव थिग दिंग्रियाव नांना फैगोन आं र' जुमाय लोंना फैगोन आं नै रथ'लाय खोनादोंना आंखौलाय मानो नांगौ आं नोंनि मा जायो आंथ' नोंनि जेबो नङा आंथ' नोंनि दावखासो आं नोंजों हाबा जादोंब्लाबो नों आंखौ माब्लाबाबो बिसि महरै गनायासै नों आंनि सायाव एसेबां इनाय खालामबोबाय आरो नों आंखौ मानो लांनो फैदों नोङो थांफिनदो नोंनि दावबोजोंनो थांफिन आरो आंनिसो गोरोन्थिखा आंनि गोरोन्थिनि थाखायनो नोङो एसेबां मान सन्मान दुखु जालांबाय प्लिज आखाइखौ जोबो बे नखराव आरो डिस्टार्ब खालामफैनांला आदा आरो बाजैखौ दुखु दाहोसै बिसोर आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनबाय खोनाबाय मा बुंदों आंनि बिबोनाङा ओंखारलां होनदों आं नोंखौ
ओंखारलां होनदों प्लिज नों थांनो ना आंखौ गोसो बायदि थानो होनो थांदो ना नों आंनि बिबोनांखौ नुनानै गोमोदों नङासै जाय हाइजेंखौ नों मुगैदोंमोन हाइजें गोरान होननानै बे हाइजें गोराना दा नोंनि थाखाय मुलि जासिगोन बेखौ नों मिथिगौ ओंखारलां नोङो दानो बे न'निफ्राय Mana aku gabdang? Buat hang aman ngelai. Salah, kau tain jauh. Nanti tak ada kau dah sudah buat lagi di mana kau. Abang sepah lama dia dong. Nanti buat lagi tu buat lagi dah. Apa kita sampai apa kita sebab kundan sampai. Sampai zaman sebab kundan sampai. Boleh main tadi juga apa? Aku sebab putih siapa saja putih salah. Siapa siapa macam apa? Pokok buat berangkat ini ketahuan lagi sah. Lepas itu orang nak menang. Aku mana gitu tu mana yang salah. Lepas kau sentuh dia berapa? Itu salah kau menang. Itu salah kau menang. Rangan di mana tu kau yang dia. Kan bukan. Nak langgar aku. Aku tahu dah. Nang anggoni mahal. Angga nangyor nggak buku pun sase. Wrong number serai lagi man. Beko lah mencak mendai. Be angko lengona ni. Nang sir, angko si bukalay na nga. Nang sir, angko si bukalay na nga. Sir na angko mani di wala ba dyan? Angko si bukalay na nga. Sir na. Angku sineakai nोङो हेलौ नोंजों फन रायलायग्राया नों गोराननि हिनजाव नङा होनलाय गोरान मास्टारनि हिनजाव सिनायदों ना तुम्हा बहुत साबले मन হইছে চুম্মা কৰিব দে না নিদু बेबायदि होनलायनाया मा नोंसो बे माथो बाप्पिथारसो नोंलाय माथो अबस्थायानो गैया मा बुंदोंलै नों आंखौ नों मा बुंदों मोनथिखानांगौना नोङो फनाव गोदैया मोगथाङाव खाब्रा महरा गाज्रि जायो होननानै
नोंना फनाव बिराद थाब्रां खिन्थु नाथाय महरा बिराद समायना सना नों खस्थ' मोनबायना आयु सना नों खस्थ' मोनबायना सना नों खस्थ' मोनबायना Aku mah gumai nggak parah sama ini. Abo mau jalan kok? Abo. Tak, jamba. Mati sudah kolam pun bilai. Abo sabu bilai. Besok mana kau dong biar baju ni nusa abu kunai betagun namanya. Tak, gerlak. Cah. Pantap usai sih aku. Sona. Ai Winai, karbai. Hah? Winai, karbai. Lero, sudro. Oi, Winai, karbai, yuri Winai, mama kapai. Karbai. Winai, opa bihon tu thari biu Winai. Aku sibuk kalian enggak? Neng dasar siri mendang. Nengku hor-hor nagirannya husnan dasar mendang. Nengku kudum targenang. Hai, Winai, mau jauh satu bra. Gumai se, nengnya kalau apa di sini dasar mencidang. Nengnya kalau apa di dasar mencidang. Urkot, no kau garang gini. Ani kita kamu jangan kena sungguh kamu yang kencan ini dulu. Itu lah kamu itu. Nih, kena song. Mana? Nengnya kalau dasar mencidang. Nengnya kalau dasar mencidang. Bye, mana juga? Hubui, ini macam mana sih gunanya? Kentak dulu. Aidi mau mulai dulu. Jujur, mau kena ke Mumbai. Jujur. Punai. Kau boleh? Mau baju mana dah? Mau baju? Aidi, mau pakai jauh ni. Aidi. Punai, aku bukan lagi dulu. Aidi, aku cipta mau geli. Aidi. Mumbai, ibu macam mana? Jujur aku. Lebaran. Mayo ke? Lebaran. Mayo ke? Aidi, jabat. Nanga ke? Aidi. Winai, tale mata mundur. Aduh, kau kan di mana Mumbai? Tale mata mundur Winai. Salah. Aduh, murah di transport ku ba. Aidi, Kalau bakal kamu lagi lah. Dapat juga malah jauh tujuh tu sampai. Besok saya aku mau tuan kalau baik aku Winai. Aidi. Ada, lo tolai. Lazina gaya nengau? Hah? Nengni aku lama baju jenis pun sedang ke? Kena song? Mohora mojang jangan aja. Judi aku lama mojang nungabla. Nengser jeng disayau, angni binana sayau isibang ini kalaman. Angni binana aku nengser isibang mugiyo. Nengser tu mojang zaman. Nengser itu mojang mohor kolanani. Nengser aku lama mojang jagai. Hah? Nengser aku lama mojang jagai. Gau mojang jai ni sigang. Malaiku malau mugin nanga. Be mansini aku jan nanga. Dini neng semrubaina. Neng moncibaina dini. Dini nengni gazri akol akuni थाखायसो नों दिनै बे बान्थाखौ मोनदों जाबाय गाज्रि मोननांला थौवाखै न'आव थांसै Salah seima. Hai. Bu.
deh bu. Ang थांनानै थानो गोसो गैला. हायोबा बुथारदो नों आंखौ. होमबाबो आं नोंखौ गारना जेरावबो थाङा. मिथिखादों आं बेखौ आंखौ निमाहा होदो. आं नोंखौ फोथायखेबसो खालामफ्लांबाय. मिथिखादां नों गोमानायावनो मिथिखादां नों गोमानायाव बेजों मानो रायलायमोन नोङो मानो रायलायमोन नोङो मानो रायलायमोन हा हा आं मा खालामबावनो दाहाय दा हिनजावखौ आं बांसिन बे देहाफ्रासो बिदि जाबाय दा हिनजावखौ आङो गावनि जिउखौनो बांसिन अनो बेनो आंखौ फोथायखेबस खालामबाय खोन्था नोङो खोन्था नाङा आंनो नाङा आं नोंखौ गारनानै थाङा. tapi जोंहा आब'खौ लायफिननोसै. गुमै जोंखौ निमाहा होदो गुमै. औ आदा जोंखौ निमाहा होदो. जों आब'नि सायाव बिराद इनाय खालामफ्लांबाय. आं दा गाम्बारिखौसो लांनो फैदों. आंखौलाय मानो लांनो फैबावनांगौ जाखो? नोंनाथ' गुबुन हिनजावानो दंखायोना. आंथ' दावखासो. आंखौ मानो नांगौ? आंखौ निमाहा होदो गाम्बारिखौ. आब' थ'दो थांफिननोसै. नाङा आगै आं थांनोआ. खोनाबायना नोंसोर आंनि बिनानाव रावखौ हा फै नोंसोरो फाफ्लिफोर जाय बिनानावखौ आङो गावनि जिउनिफ्रायबो बांसिन अनो बे बिनानावनि थाखाय आं नोंसोरनो धोन सम्पति गासिबो होजोब्बाय नाथाय नोंसोरो बे बिनानाव सायाव एसेबां इनाय खालामनानै जाबाय नोंसोरनि आखाइया मानियाखै दाबो आरो आंनि बिनानावखौ लांनानै नोंसोर बुरजा जायोबावनो सानदों आंनि हौवाया नोंसोरनि थाखायनो हाजिराबो मावनो गोनां जाबाय हरावबो मेगन मोदै सानावबो स्कुल थाङो जोंखौ एसेबां इनाय खालामबाय नोंसोरो आरो दा मानो नांबावगौ थ'दो थांफिनसै नङा आगै नोंसोरनि गेजेराव आंसो हाबदों नङा आब' नोंसोर सिगां हाबा जाग्रोदो आंसो गेजेराव हाबदों गासिबो दाया आंनिसो नोंसोरनो बिदि नङा आब' नों मानो बिदि बुङो नङा आगै नङा आंसो बिनि हिनजावखौ दे आब' थ'दो न'आव थांफिनसै नाङा आगै नाङा प्रिया मा जाखो प्रिया सिखार आगै प्रिया प्रिया नों मा खालामो प्रिया मा जाखो नों आगै प्रिया सिखार बेफोरखौ मा खालामो नों आगै प्रिया नङाबा बे हारसिं बिदि सानखो आगै बेफोरखौ नों मा मानो बिदि खालामो प्रिया नों मानो बिदि खालामो आगै गुमै न' आंनो जेबो नाङा न'नि साबियाबो न' आं जेबो नाङा थौदो ज' थाहैजोबनोसै हजोंनोथ' आंखौ निमाहा होदो गुमै आंखौ निमाहा होदो बे गारियानो धन सम्पतिया आं नोंसिनि नामै थानायसै आंना बेनो मोजां आं बेयावनो थानानै गोजोननाय दङ नोंसोरनो मोजाङै संसार जा अब्लानो आंबो गोजोनगोन
गाम्बारि आंखौ निमाहा होदो